दासिया बार्डे जानो फैदों सानै होफैयो खामानियानो मोननै गार मेगन सालायो आंथ' जि सायो Waita. Numale. Numana. Nei, Sonia. Hello everyone, खुलुमबाय गासिखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय जों दिनै बार्थडे जानो ओंखारदों आरोना ओमफ्राय दा थांबाय थानोसै नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड नायलांबाय थादो थुदो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै बार्थडे जानायनि न'आव सफैबाय जोंहा जिरायजादों सफैदों ओंखारदोंनो रोङिनि बाबाजोंबो न'आव थाइगिरजायानो जायाखैनो नै आइदिहा अमा बेदर नै गोदाखांबाय अमाबो सिथारदों ओंखामबो जादों ओरै नै ओंखाम संदों इयाव दाउ बेदरा नै जि मोजां Itu angkam randeng nih al, cia, rantlabaya. Siang pergi saya perengan hon pergi jengkau karena pilih dengan. Iya itu. Iya itu. Dasyat badan san pilih. Zana ini. Nih. Tahu. Ang birthday ko baki jalan deh. Birthday baki. Ani sanya saya pintu. Baki ni. Aku sudah pui. Sabi he. Ang ladu dong ni aku sana na saya. Ang ladu dong ni aku sana na saya. Kan ni bisa aku kau bayi dang zong. Kau biasa. Jadi ang bisa aku. Ayah Dubai yang tu ni aku. Labra. Saya adik. Ang saya. Ini hilang tu kan aja, kamu jalan apa? Deh. Labra. Hilang. Kamu dia ni ni. Labra. Oh ya, yang labra. Labra. Saya dah. Saya. Betah bazar yang besar. Bisa kebangan nangli. Adi sundeng. Semakoi di namu, kuna hamko. Semakoi di. Angko mami sudah ya, mama. Angko mami. Mami beli. Mami baba ni X ya. Baba ni X ya kenapa? Baba ni gusto na X deh ya. Baba ni X ya nih be baba ni X. Baba kong baba no oh baba no sunghui deh. Baba no sunghui. Baba ni X men lain no belau dun mana sunghui deh. Deh mami deh.
संफैनायसिनोलै बुलायथोंसैल' दा मोनायाव बिमाजों अल ए दाउ जाग्रायाबो अमा मोनजायो नै खिथाहैनोसै होनब्लाबो खिथाहैगोन आं ओइ जोब बर्थडे जाखांनानै फैबाय दानिया आलि खोग्राफोरनो माबा हैनोसै मा होनो सा ओमफ्राय दाखौनो गोदान गोदान गाननानै दुब्लियाव रिल्स बानायनो थांदों होनदोंलाय ओरैनोबा बर्थडेआव देलायनानै थांनोसै नै हाखु दाखु साहा लानानै थांसै आयु एरफोरनो माथो सानै होफैयो खामानियानो मोननै मोननै मेगन सालायो आंथ' जि सायो हारसिं मावनांला